बिनि मा जादों आंखौ बिदि दाबु जोंनि मनाया गाबख्रावलायबाय बेथ' माबा जाथारबायलै मा जादों मना मा जादों मा जाखो नोंखौ सोर बिदि खालामलांखो दुखुफोर मोनबाय नामा मा जाया नोंसोर सोर मा खालामा आदै सोरबा गुन्दाफोर बुना गालांदों गुन्दाफोर मा जाया फिसा मा जाया मना थौ फिसा न'आव थौ मालांखौ बुंखादोंमोन नोंथांखौ नोंथांनि फिसाजोखौ सामलायनानै लानो दिनै नोंथांनि थाखायनो एफा गिदिर जानानै थांबाय थौ न'आव थौ मानसि दंना गैया मानसि दं नामा मानसि दंना गैया आयौ माथो पुलिससोलाय औ जों पुलिस फैदों न' सिङाव सोर सोर दं बाहेरायाव मा बार गोख्रै ओंखारबो नै बोराय पुलिस फैदों मा पुलिस मा बाथ्रा जाखो बेलाय आं न'आव पुलिस नोंसाला रत्नाकरा बोरो आंनि फिसा रत्नाकर बेथ' न'आव गैयैया बेसेबा गोबावसै आं माबोरै बुंनो हानो गैया बियो जों मोनथिया मा गैया बेलाय मालाय न'खराव उफ्रा खालामगासिनो दं मानि उथार बेलाय बिसोर सानैखौ थानायाव लानानै फै जागोन सार आगोमा आं नोंनो मोनसे खोथा खोन्थानो नागिरदोंमोन मा खोथा बेलाय आगोमा जोंनि न'खरा आंखौ गुबुन जायगायाव कलेज फरायनो दोनहरसिगोन मा नाथाय आं नोंखौ बावगारलांनो हाया अन्जु नों गोजान जायगायाव थाङोब्लाबो आंखौ दाबाव आं नोंखौ नेनानै थाबाय थागोन आगोमा आं नोंखौ बावा नोंबो आंखौ दाबाव नों गोजानाव फरायहैनायाव आंहा हेंथा गैया नाथाय जोंनि मोजां मोनलायनाया जाहाथे अराय सम थाबाय थायो मेगना नुवाब्लाबो नोंखौ खाथियाव मोनाब्लाबो गोसोआ आंना बावनो हाया आंबो बावनो हानाय नङा
थुलुंगाखांबाय देहा आंनि राफोद मोनबाय गोसो आंनि थुलुंगाखांबाय देहा आंनि राफोद मोनबाय नोंनि बै बुंनाय रावनिफ्राय नोंनि बै बुंनाय रावनिफ्राय गोसो आंनि गोजोन जाबाय देहा आंनि थाजिम मोनबाय गोसो आंनि गोजोन जाबाय देहा आंनि थाजिम मोनबाय नोंनि बै बुंनाय रावनिफ्राय नोंनि बै बुंनाय रावनिफ्राय गोसो आंनि थुलुंगाखांबाय देहा आंनि थाजिम मोनबाय मेगनजों नुवाब्लाबो गोसोजों मोनाब्लाबो नोंखौ आं बावनाय नङा मेगनजों नुवाब्लाबो गोसोजों मोनाब्लाबो नोंखौ आं बावनाय नङा गोसो आंनि थुलुंगाखांबाय देहा आंनि थाजिम मोनबाय बै साना सोरांखौ बुहुमनो होनाय बादि आंबो आंनि अननायखौ नोंनो होलांबाय थागोन बे बुहुमा साननि सोरांखौ बोजबनाय बादि आंबो नोंनि अननायखौ बोजबबाय थागोन फै बिदिब्ला जों सानैनि मोजां मोनलायनायखौ बे बुहुमाव गोजोरै लाखिलांदिनि गोसो आंनि थुलुंगाखांबाय देहा आंनि राफोद मोनबाय नोंनि बै बुंनाय रावनिफ्राय नोंनि बै बुंनाय रावनिफ्राय गोसो आंनि गोजोन जाबाय देहा आंनि थाजिम मोनबाय गोसो आंनि गोजोन जाबाय बस ओइ बस मा जाखो मौजां मावालै बस नोंनि आइ आफाखौ पुलिसफ्रा हमनानै लानानै थांजोब्बाय नै हा आंनि आइ आफाखौ पुलिसा हमना लांजोब्बाय बाथ्रायाथ' गाज्रि जाबाय आरो नों थानायाव सारेन्डार जाहैयाब्ला नोंनि आइ आफाखौ हगार हरानो आं सारेन्डार जायाबा आइ आफाया जेलाव अह आं थानायाव गावखौ गथायनायानो मोजां जागोन नङाबा आइ आफाया खस्थ' मोनगोन मा सानखो बस सारेन्डार सारेन्डार गाबोन जों थानायाव थांनानै गावखौ गथायनाय
That means surrender. नोंसोर हागोन ना हाया? नोंसोर रावबो हायाबा आं गाबोन हारसिं थांनानै थानायाव गावखौ गथायगोन। रथा बस जोंबो नोंजों थांफागोन बस। साबास नोंसोर आंनि साननायाव मदद होबाय। अब्ला बयबो फैदो। आच्छा नोंथांमोनहा बे निज्रागुरिनि निर्मल होननायनि फिसाजोखौ सिनायगौ? बिफाखौथ' सिनायगौ नाथाय फिसाजोखौसो सिनाया। जाबाय बिफाखौ सिनायब्लानो हामबाय। दा बाथ्राया जाबाय बिनि फिसाजोखौ आङो बिहामजो लायनाय जासिगोन। बै बाजै थिलेबानो गासिबो रायलायखाजोब्बाय। दा नोंसोर गामिनि जानानै बाजै थिलेबजों थांफादोल'। हायोब्ला लोगो लोगो लाबोफादो। हा गासिबो रायलायजोबखाबायबालाय माथो दंबावो? जोंहाथ' थांफानांगौल'सो। औ नोंसोर खालि गार्जेन जानानैल' थांफानांगौ। हिन्जाव गोदानाबो फैफाखागोन। रायज्लायखाजोबनाय आरो अखानायैनो हाबाबो होनो हागौ। दे जागोन दे। हा बिदिब्ला जों ओंखारहैदिनि। र' ओइ बिमा हनै ओंखारलांनोसैनो बे माबा माबिफ्रा हरफाफैदो। माबि? ए रेडि खालामखाबाय आङो। र' आं लायनि। आच्छा बायदिबाय नोंथां मोनसे खोथाखौ रोखा जाजानो लुबैदों आरो। दा जोंथ' खोनानो मोन्दों नोंनि फिसाला माने गोसथोलायनाय दंखायोनो। दा बे बोरैथो जानांगौ जाखो? जोंब्लावनाय अराबो गोमोरोलै नोंथां। नै मनाया। दे बिदिब्ला जों थांलायदिनि। दे होमबालाय मोजाङै मोजां थांनानै फैदो। जागोन दे। दे मोजां नायबोदो दे आंनि बिहामजोफ्रा। जागोन गासिबो खालामबोजोबगोन जों दे। बिमा लाबोनाय लोगो लोगोनो साननैसोनि उनावनो हाबा जाया होमबा? जाया माथो बाल। ओरैनो जाबजुब खालामथारदिनि। नांगौबा जाथि खुरमा बाय बाहागि आरो गामिनि मानसिफोरखौ लेंहरनानै एसे उनाव निमन्त्रन खालामजाया होमबा बिफा? आंबो बिब्दिनो सानदों। आइ नों मानो बेबादि हारसिं अम्बासि जिरायनानै थायो? दुखु जानो नाङा आइ, जों दङ ना। नंगौ आइ बारा दुखु दाहा दाला। दुखु दाहा लाबाय थायोब्ला देहाया गाज्रि जायो। जों दङ ना। बिनानाव नों जायख्लंनि फारसे साननायखौ नागारदो। खाफालाव लिरनाय गैयाबा बाहा मोननो। जायख्लंआ सोरजोंबा हाबा जानोसैनो। आइ आरो आफा आरो आदा आं बे उजिगासेयाव मासुनि खाफाल लानानै उजिफैगो। दागाबसै फिसा दागाबसै। गाबनानै मा जानो? बारा गाबोबा देहाया गाज्रि जायो। बेफोर दाया गासिबो जोंनिजोब। नों गाबनो नाङा। माहाजोनि नै आलासिफ्रा फैगौ। मा आलासिफ्रा फैगौ? नै बिफा नै आलासिफ्रा फैगौ नै। ए
आलासिया फैबाय बेसे गोजान सफैखो ए दे फैथोंसै हा रेडि जाजोब्बाय फा औ जाजोबखाबाय थांदो थां नोङो नै माथो फैबायबो दे जिरायदो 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 आं माहाजोननो खिथाहैग्रोनि जागोन दे नै सफैबायबो आलासिफ्रा ए सफैबाय औ सफैबाय दे दे गोजोन्थों जिराय बिमा आलासिफ्रा सफैबाय नै फैदो ए फैबाय दे जिरायदो दे खुलुमबाय दाखालि नोंसिनि खिन्थानाया आलासिफ्रा नै बिसोरनो नै गारिबो लाबोखाबाय दिनैनो लांखानोसैनो औ मोनबा जों दिनैनो लांखाथारसिगौमोन बे बाजै थिलिपजोंनो रायलायखाजोब्बाय होनलाय माथो दंबावो रायलायनायाथ' रायलायबायमोन साननैसोनि उनाव जाया होमबा औ साननैसोनि उनाव लांबा जाया होमबा नङालै आदा बाजै साननै सानथामनि बाथ्राखौ दा बुंथारसै दिनैनो लांनानै गाबोननो हाबा होथारनांगौ हाबाब एफाग्राब हाखादावरा खोथा दङलै बाजै नोंसोर देनां मिथिगोन नोंसोर बारा सिन्था खालामनो नांला जों दं बिनाय साहा लाबोदो दे बेनो आंना फिसाजो बिनाया खुलुमबाय आंना फिसाया सानैल'खा सासे हौवासा आरो बे जोंहा फिसाजो बिना दा फिसाला गिदिरा गुवाहाटियाव BSc एग्रिकालचार फरायगासिनो दङ थां फिसा बे ओंखामफ्रा थिक खालामहैथां जागोन आफा दे साहा लोंदो दे माथो ओंखाम थोखाम जाबावनांगौ जाखो साहाल' लोंनानै थांजा होमबा औ थाबैनो थांजाया होमबा जालाङा जाबाय मोनखाजोब्बाय जालांनानै थांदो जालांनांगौ फैदो खफा जालायनोसै फैदो दे एसे दामलांखानांगौबोलै थ' बिदिबालाय एफा जालांदिनि दामलांनांगौलै जागोन बि आइसारा अफिसाव दंना गैया नोंनो नामा रत्नाकर होननाया औ आंनि मुङानो रत्नाकर आरो आं आंनि ग्रुपफोरखौ लानानै फैखाजोब्बाय सारा नोंसोरखौ नेनानै दंखायो फैदो रत्नाकर गुन्दाया नोंनो ना नंगौ सार आंनि मुङानो रत्नाकर आरो बियो फेन्टम बे मावजां
बे माइकेल आरो बियो जेनमाव। नोंथ' जोंनि जोबोद वान्टेड। नंगौ सार, आं नोंसिनि जोबोद वान्टेडमोन। दा नोंथांमोना आंखौ नागिरनांला आरो टेनसनबो लानांला। दिनै जों जोंखौ गथायनो नोंथांनि खाथियाव फैबाय। आइसि बाबु, आं आंनि आइ आफानि थाखायसो आंखौ गथायदों। गतिके सारा आंनि आइ आफाखौ दिनैनो हगार हरो। नों जुदि गावखौ सारेन्डार खालामबायब्ला नोंनि बिमा बिफाखौ जों दानो हगार हरगोन। मानोना जोंनो बिसोरखौ नाङा, नोंखौसो नांगौ। हल्डार। यस सार। बेनि बिमा बिफाखौ बाहाय लाबो। जागोन सार। बेसे गोबाव जाखो नोंसोरलाय गुन्दामि खामानि मावनाया? लाजिनो नोंसोरो? आइ आरो आफा, नोंसोर आंनि थाखायनो दिनै बेबादि खस्थ' मोननांबाय। फिसा, नों मानो बिदि जाखो? पुलिस थानायाव बेबादि गाबगुखौ खोनासंग्रा रावबो गैया। जोंनि गोनां मानसिखौ मोनबाय, नोंसोर दा थांनो हासिगोन। इन्सपेक्टर बाबु, आंनि फिसाखौबो आं लांफाखानो सानदों, अन्नानै हगार हरदो। बिसोर दानो गथायनाय नङा। बिसोरनि गेनसै कर्टआव बिसार जागोन। बिसारनि उनावसो गनाय गयैखौ मिथिनाय जागोन। नोंसोर गलांबाय, नोंसोर दा थांनो हासिगोन। हल्डार्स, बिसोरखौ गासिखौबो लकाव ज'ना दोनै दा मोनायाव मानजिनां। दुखु जानो नाङा मना। मोजां मोननायाव मानो बिदि हेंथा